खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैनिसिमबो बरायनायखौ बावहरबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। थांनाय 5 फेब्रुआरियाव खुंजानाय दिल्ली बिधानसभा बिसायख'थियाव गोख्रों देरहासार जानायनि उनाव गासै 27 बोसोर बैसोनि उनाव हादोरनि राजथावनियाव भारतनि जनता पार्टी एबा बीजेपी दोलोआ गोहोआव फैफिनबाय। थारैनो बे खेबाव रेखा गुप्ताया आफनि ओटिसिनि जायगाखौ सेनानै लानो हाबाय। थांनाय सानाव रेखा गुप्ताया बीजेपी आयेन आफादनि मेलाव दिल्लीनि गिबि मन्थ्रि महरै सायख'जादोंमोन आरो बे सायख'जानायनि उनावनो मैया रेखा गुप्ताया दिल्लीनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय। रेखा गुप्ताजों लोगोसे मैया गासै सा 6 मन्थ्रिफोरा समायखिरा लादों। बिथांमोना जादों आशीष सूद, मनजिंदर सिंह, शीर्षा कपिल मिश्रा, पंकज सिंह आरो रविन्द्र राज। बिटिसि बिसायख'थिया फैगौ सेप्तेम्बराव खुंफुंजानो थांगासिनो दङ। बिसायख'थिखौ लानानै दासान्दि बिटिसिआव राजखान्थिनि दुंहाव बारहावाखौ जों नुनो मोनगासिनो दङ। बबेबा दोलोनि सुबुङा गुबुन मोनसे राजखान्थि हान्जायाव जयेन जानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो एमएलए दावबायसा बर' बिथांनि नुजाथिनायाव गोबां सुबुंफोरा इउपिएल दोलोआव जयेन जादों। हाबिबस्ती गामिनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बिपिएफ हान्जाया जोंनो जेबो खामानि मावनानै होआखै, मेगनजों नुनानैबो बे गामिखौ नुयैबादि खालामदों। भेरगाव बियाबनि बारग' एमसिएलए नेर्सोन बर'आ जोंनो जौगानाय खामानि मावगोन होननानै बुंदोंमोन, नाथाय सोरखारा बायनानै थांबाय, नाथाय दिनैसिम जोंनि गामिखौ नायसनाखै, जायनि जाहोनाव बे हाबिबस्ती गामिनि रायजो राजाफ्रा इउपिएल दोलोआव जयेन जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोना। उमरांसु खैला खनिनिफ्राय जोबथा सा 4 गोथै सह'खौ बोखांनो हाबावदों। उमरांसुनि थिनखिलिआव दैबाना जानाय खैला खनियाव 44 साननि गोब्राब रैखाथि हाबाफारियाव थांनाय 19 फेब्रुआरि खालि आद्रा थानाय सा 4 गोथै सह'खौ बोखांनो हायो। एनडिआरएफ आरो भारतारि रौनिया हान्जाया बोखांनो हानाय गोथै सह'नि अनजिमाया गासै सा 9 जाहैबाय। खाम्फा बरगयारिया बिसायख'थियाव खनले जेननायनि जाहोनाव डिप्रेसन जानानै इउपिएल दोलोआव हाबदों। बे खोथाखौ बुंदों बिपिएफनि सोद्रोमा प्रहलाद ब्रह्म बिथाङा। जेराव बिपिएफ दोलोआव थानानै खाम्फा बरगयारिया खनसेबो मोजां रोखोमै देरहासारनो हायाखै आरो बिथाङा गोबां खनले जेननायनि जाहोनाव टेनसन जानानै इउपिएल दोलोआव जयेन जादों। खाम्फा बरगयारिया गाव बिसायख'थि गेलेनायाव 2010 मायथाइयाव खनसेल' देरहानो हादों आरो 2015 मायथाइनि बिसायख'थियाव 2 नम्बर खालामनानैसो बिसायख'थियाव देरहासार जानो हादों होननानै बयबो मिथिगौ होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों बिपिएफनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा। निउ इडुकेसन पलिसि 2020 खौ मिरु केबिनेटआ गनायथि होबाय। मैया मिरु केबिनेटआ भारत सोरखारनि सोलोंथाइ मन्थ्रि बिफानजों थांखि लाजानाय गोदान सोलोंथाइ खान्थि एबा निउ इडुकेसन पलिसि 2020 खौ गनायथि होबाय। मिरु सोरखारनि गनायथि होनाय गोदान सोलोंथाइनि गाहाय थांखिफोरानो जादों इडुकेसन स्ट्राक्चार 5+3+3+4 फर्मुला 5 बोसोर फाउन्डेसनेल इडुकेसन बेयो 4 निफ्राय 8 बोसोर बैसोनि गेजेराव जागोन। 4 बोसोर बैसोआव नार्सारि, 5 बोसोराव जुनियर केजि, 6 बोसोर बैसोआव सिनियर केजि, 7 बोसोर बैसोआव थाखो 1 आरो 8 बोसोर बैसोआव थाखो 2। बेनि उनाव 3 बोसोर प्रिपारेटरि बेयो 9 निफ्राय 11 बोसोर बैसोनि गेजेराव जागोन। 9 बोसोर बैसोआव थाखो 3, 10 बोसोर बैसोआव थाखो 4, 11 बोसोर बैसोआव थाखो 5 आरो 3 बोसोर सेकेन्डारि इडुकेसन बेयाव 12 बोसोरनिफ्राय 14 बोसोरसिम जागोन। 12 बोसोर बैसोआव थाखो 6 आरो 13 बोसोर बैसोआव थाखो 7 आरो 14 बोसोर बैसोआव थाखो 8 आरो 4 इयार्स हायार सेकेन्डारि बेयाव 15 निफ्राय 18 बोसोर बैसोनि गेजेराव जागोन। 15 बोसोर बैसोआव थाखो 9, 16 बोसोर बैसोआव थाखो 9 आरो 17 बोसोर बैसोआव थाखो 11, अदेबानि फार्स्ट इयार जुनियर कलेज आरो 18 बोसोर बैसोआव 7 थाखो एबा 2 इयार्स जुनियर कलेज। फोरमायथिनो गोनांदि निउ इडुकेसन पलिसि 2020 नि बादियै बे खेबनिफ्राय मेट्रिक आनजादखौ बोखारनानै होनाय जासिगोन आरो 12 थाखोआव बर्ड एग्जामखौ खुंनाय जासिगोन। बे खेबनिफ्राय कलेज डिग्रीआ 3 निफ्राय 4 बोसोरसिमहालागै जासिगोन। जायफोर फरायसाफोरा 4 बोसोर डिग्री खालामगोन बिथांमोना थोंजोङै एमए खौ खालामनो हागोन आरो एमए खालामग्रा फरायसाफोरा थोंजोङै पिएचडि खौ खालामनायनि खाबुखौ मोनगोन। नाथाय बे खेबनिफ्राय एमफिलआ थानाय नंलिया। दायो थाखो 5 सिम एबा गुदि फरायसालियाव सोलोंथाइया बिमा राव, ओनसोलारि राव आरो हारिमुआरि राव जागोन आरो इंराजि रावखौ मोनसे आयदा महरैल' फोरोंनाय जासिगोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।